गिबियावनो आंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय आं दिनै मोनसे बिसय लानानै फैदों जे जों एसेल' फरायनायबाबो जों बोरै देरहासार जानो हागोन जोङो बहुतानो किसुमान उसुबिदाफोरनि थाखाय जोङो गोबां फरायनो हाया जायनि जाहोनाव बिसोरो गोसो बायो जे आं खम फरायनाय आं माबोरै देरहासार जानो हागोन होननानै नाथाय बियो गोरोन्थि जोङो खम फरायनायबाबो एसेल' फरायनायबाबो जोङो देरहासार जानो हायो जुदि जों नाजायोबा नांथाब नाजायोबा जों सेस्था खालामोबा जों गिदिर खामानि मावनो हायो जेरै जों बे पृथिबियाव गोबां मानसिफोरखौनो नुनो मोनो बिसोरो एसेल' फरायबाबो देरहासार जानो हादों आङो दिनै सानैसो व्यक्तिनि जिउ खौरांखौ लानानै आङो फैदों बोरै बिसोरो एसेल' फरायबाबो देरहासार जानो हादों बेयावनो आङो थमास एडिसननि मुंखौ रायखांनो गोसो जादों बिथाङा सासे गिदिर साइन्टिस्टमोन जेब्ला बिथाङा स्कुलाव फरायदोंमोन बे समाव बिथाङा 4 थाखोसिम फरायनायनि उनाव बिथांखौ स्कुलनिफ्राय एगार हरफिनदोंमोन मानोना बिथाङा सासे गाधा गथ' फरायनो रोङा होननानै बिथांखौ स्कुलाव फरायहोआखैमोन जायनि जाहोनाव बिथाङा गावनि बिमाजों न'आवनो फरायनो गोनां जादों आरो बियो न'आव फरायै सासे इयुनाव सासे साइन्टिस्ट जाहैदों बिथाङानोमोन मोब्लिब गोहोनि बाल्बखौ आबिस्कार खालामनाया आरो बे बुहुमखौ स्रां होनाया आरो बिथाङा गोबां आबिस्कारफोरखौ खालामदोंमोन बिथाङा गोसो बायाखैमोन जुदिअ बे स्कुलाव फरायनो मोनाखैमोन बियो न'आव फरायनानैबाबो बियो सासे गिदिर साइन्टिस्ट जानो हादों फै जोङो बे भिडिअ क्लिपखौ जोङो नायनि Thomas, why are you not in school? Your son is a genius. This school is too small for him and doesn't have enough good teachers for training him. Please teach him yourself. I'm gonna have your read to me today. So here you go. Remember where we left off? I think we were here. So start from there. Miss Edison, your son is adult. He is mentally slow and unable to think clearly. We won't let him come to school anymore. Sincerely, Headmaster Jonas. आमेरिकानि सानै बिदा फंबाय राइट ब्रादारनि मुंखौबो लानो गोसो जादों मानोना बिथांमोना हाई स्कुल फरायनायनि उनाव स्कुलखौ एगारनो गोनां जादोंमोन मानोना बिसोरनि न'खरा गोरिबमोन आरो बिसोरनि बिफाया पास्टरखाय बिथांमोना थियोलॉजी कर्सखौ लादोंमोन बे थियोलॉजी कर्सआ धोरोमनि सोलोंथाइ आरो बिनि उनाव बिथांमोना न'खरखौ हेफाजाब होनो थाखाय साइकेल मेकार हिसाबै गावसिनि जिउखौ खुंदोंमोन होमबाबो बिसोरहा मोनसे सिमां दंमोन बिसोरो बिरनो हाग्रा जन्त्रखौ बानायगोन होननानै दानि मुगायाव जेखौ जोङो बुङो एरोप्लेन
बिथांमोना जेब्ला नाजाबाय थादोंमोन बिथांनि बिफायाबो मिथिदोंमोन नाथाय बिथांनि बिफायाबो फोथायनो हायाखैमोन जे गावनि फिसालाफोरा बे बिरग्रा जन्त्रखौ बानायनो हागोन होननानै नाथाय बिसोरो सेस्ता खालामै खालामै सानसे बे बिरग्रा जन्त्रखौ बिथांमोना बानायनो हादों जुदिअ बिसोरहा बिदि सोलोंथाइ गैयामोन होमबाबो बिथांमोना गोसोखौ बायाखै बा बिदि रोंगौथि बा फरायनायबो गैयामोन होमबाबो बिथांमोना गोसो बायालाफानो बिथांमोना एर'प्लेनखौ बनायनो हादोंमोन But when you examine it closely, you will be amazed by the numerous ingenious technologies these high school dropouts developed 100 years ago. हेनरी फर्डनि मुंखौबो आङो मुंख'नो गोसो जादों बिथाङा क्लास 7सिम फरायनायनि उनाव गावनि फरायनायखौ बिथाङा दोनथ'नो गोनां जादोंमोन बिथांनि नखरा खेथियकमोन बिफाया खेथि खालामोमोन ओंखायनो बिथांखौबो बिफाया खेथि खालामजानो गोसो जादोंमोन नाथाय बिथाङा खेथियाव इन्ट्रेस्ट गैयामोन मेकानिकेल बुस्थुआवसो बिथाङा इन्ट्रेस्ट दंमोन आरो बिथाङा गावनो सोलोंबाय थायोमोन मेकानिकेल जुदिअ बिथांहा बारा फरायनाय गैया होमबाबो गावनो सेस्ता खालामै खालामै आरो बियो उनाव सासे गिदिर मटर कम्पानिनि मालिक जानो हादों बिथाङा गोसो बायाखै बा बिथाङा नार्भास जायाखै खम फरायनायबाबो बिथाङा गोबां सेस्तानि उनाव सासे बुहुमनि मुंदांखा मटर कम्पानिनि मालिक जानो हादोंमोन आरो बिथांखौ गोबाङानो खम फरायनाय होनानै अपमान खालामनोबो नागिरदोंमोन रिपर्टारफोराबो बिथांनि बिरुद लिरदोंमोन आरो बिथाङा केस गेलेनो गोनां जादोंमोन उकिलफोराबो बिथांखौ अपमान खालामनो सेस्ता खालामदोंमोन नाथाय बिथांमोना हायाखै बिथाङा खम फरायनायबाबो बिथाङा सासे गिदिर मटर कम्पानिनि मालिक जानो हाहैदों जोङो फै बे भिडिअ क्लिपखौ नायनि In 1879, a 16-year-old boy left his father's farm bound for Detroit. At a time when the only means of transportation were trains or horse carriages, and the first automobiles were mostly seen as racing machines for the rich, this boy would later open a car company that would change the course of the automobile industry to what we know today. 35 years later, after his arrival in Detroit, half of all the cars on Earth were carrying his name. And that boy, Henry Ford, would become one of the wealthiest men in American history. This is that story. Henry Ford was born on his father's farm on the 30th of July, 1863, in what is now Dearborn, Michigan. His father, William Ford, owned a farm where everyone in the family lived and worked. And being the oldest son of 6 children, Henry was expected to take over the family's business. However, he was nothing like his father and was never interested in his business. At the time, farming was labor-intensive, slow, and rigorous. While Henry did his best to help out on the farm, he hated the sheer idea of it. I never had any particular love for the farm. It was the mother on the farm I loved. Henry Ford. Like most kids his age, Henry didn't like going to school and never made it past the 8th grade. He preferred to learn things on his own terms. बेबायदिनो
गोबां सुबुंफोरा एसेल' फरायनायबाबो बिथांमोनहा देरहासार जानो हादों मात्र जोङो गोसोल' बायनो नाङा जों सेस्था थानांगोन जों नांथाब नाजानांगोन होमबा जों सानसे देरहासार जानो हागोन जोङो बर' हारियाव नुनो मोनो बर' हारिया गोबाव सम आन्दलन खालामनांदों जोंनि बर' जातिनि थाखाय जायनि जाहोनाव गोबां दावहारुफोरानो फरायनो खाबु मोनाखै खायफा एसेल' फरायनानै गारनो गोनां जादों आरो दिनै बे समाव गोबां दावहारुफोरानो प्रपार रिहेबिलिटेसनखौ मोननो हायाखै ओंखायनो आं बिसोरनिसिम मोनसे खावलायनाय बिसोर गोसो बायनो नाङा जुदिअ खम फरायनाय बिसोरो सेस्था खालामनांगोन नांथाब नाजानांगोन होमबा बिसोरबो देरहासार जानो हागोन होननानै आङो दिनै बिसोरनिसिम खावलायहरनायखौ थाबाय आरो आङो बर'नि रायजो राजा बयनिसिमबो आङो आरो स्पेशेलि जायफोरा खम फरायनाय बिसोरनिसिमबो हांख्रायनाय थाबाय बिसोरो गोसो बायालाफानो नांथाब नाजायोबा बिसोरबो देरहासार जानो हागोन आरो आङो बेयावनो दिनैनि बे सावरायनायखौ फोजोबबाय आरो माबाफोर कमेन्ट होनो गोसो दंबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव थांनानै कमेन्टखौ होगोन होननानै आं खावलायो आरो आंनि बे सावरायनायखौ बेयावनो फोजोबो गोजोन्थों